नों सानदों नामा थान मोजां मोननायखौ बावनो होनबानो बावनो हाग्रा होनना? नों सानदों नामा नों होनोमोन सिगां समाव मालायनि मोजां मोनलायनाय ब्रेकआप जाबा गावस्रालायबा जोंना बेबायदि गावस्राया ब्रेकआप जाया होनना? दालाय माथो जाखो? नोंनि बुंनायफोरा बोरो नोंनि आंखौ बावा होननाया आरो आंजोंनो जिउ जोबजासिम थागोन होननाया दालाय माथो आंखौ नेवसिना थांनानै गुबुनजों मोजां मोनलायखो? नोंनि बुंनायफोरा नंखायसो। आंसो नोंनि नंखाय बाथ्राफोरखौ खोनासंनानै फोथायदोंमोन। गोरोन्थि जाबाय आंना नोंखौ फोथायनाया। आंनिनो लाख'हायै गोरोन्थि जाबाय नोंखौ फोथायना लानाया।